खुलुमबाय लोगोफोर आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन। दा दिनैनि गोदान भिडिअ आं नोंथांमोनखौ बरायग्रोबाय एकदम गोसो गोरबोजों मोजां मोननायजों आरो दा दिनैनि भिडिअआ इसेबां मानि इम्परटेन्ट नङा लोगोफोर, अब्लाबो नोंथांमोना दिनैहाय आं मा बुंनो सानदों बेखौ नायज्लां आरो एसे अब्लानो बुजिगोन। दा दिनै आङो गावखौनो गाव बिराद गोसोआव मोजां मोननानै आं दिनै लोगोफोरखौ लेंहरनानै बिराद पार्टी जाहोदों लोगोफोर, एकदम खुसियाव। दा मानि थाखाय खुसि जादों होनोब्ला ओरैबायदि लोगोफोर, बै मैया सानसे जाबाय दाखालिसो नङा होमबा, बे बर' जाथिखौ माने बर' हारिफोरखौ माने गुलाय गुजाय खालामग्रा एकदम नङै खोथाफोरखौ माने नंगौ बायदि बानायनानै निउस फोसावलाबायग्रा, जाथिनि गेजेरावनो गुलाय गुजाय खालामग्रा, जाथिखौ कनफिउस खालामग्रा बै बड'लेण्ड रादाब ना मा रादाब बेयो माने हेक जाबाय होननाय खोनानानै आङो एकदम मोजां मोननानै दिनै बिराद मोजां लोगोफोरखौ लेंहरनानै माने पार्टी जाहोग्लुंदां लोगोफोर, बिराद इन्टारेस्टिं। दिनै बिथांमोना एकदम नङा फ्रामाखौनो बिराद जानला मोनला बानायलाबायनानै रायजो राजाफोरखौ कनफिउस खालामोमोन नङा होमबा। दिनै बियो माने बर' रायजो राजाफोरनि दिनै मोनसे सिखो बानायथां मा बानायथां माने परेसान खालामग्रा बै माने निउस पर्टेला दिनैहाय माने माबा जाबाय, हेक जाबाय नङा होमबा रायजोफोर। दा बे जिनिसा जाहाथे आरोबाव रिकभार जाफिना बिनि थाखाय जोंहा माने बिराद मोजां माने इसोरनाव गोसोजों आर'ज गाबनांगौ, नङाबा बै निउस चेनेलफ्रा जुदि फैफिननांगौब्ला बर'नि गेजेराव बिदिनो ओरै एरलाय नोंबाबो नङाबाबो माने जाथिखौ माने कनफिउस खालामनानै एकदम परेसान खालामो ओरैबायदि। ओमफ्राय जायफोर मानसिया हारिनि जाथिनि फारसे सानो माने बै निउसखौ लानानै दिनै बिथांमोनाव माने सिखोफोर बानाय बायदि मोनो आरो माने बे निउस चेनेलनि थाखायनो। दा दिनै बेफोर एसे सुस्रांजाबाय। दिनै UPPL आरो एबसुनि सापर्टार दिनै जेनाखि निउस चेनेल बे लावनायनि थाखाय बिराद मोजां जादों रायजोफोर। बिनिखायनो आं दिनै गोसो खुसियै गावनि खरसा खालामनानै दिनै बयबो लोगोफोरखौ लेंहरनानै एकदम मिस्थि थिस्थि जाहोग्लुंखांबाय आङो दासो रायजोफोर। दा नोंथांमोनाबो एकदम खुसि जा, माने बिसिनि जाहाथे गेसाव बे नैबे निउस पर्टेला जाहाथे माने आरो गोदानै फैफिननो हाया आरो बिथांमोना एबारहाय बे बड'लेण्ड रादाब निउस माने नामखौनो लानो नागिरदों नालाय, आं बेखौ खावलायदों दिनै बिथांमोनखौ, बे बड'लेण्ड रादाब होननाय बुस्थुखौ नोंथांमोना खुगायाव दालाबोसै। नोंथांमोना एकदम बेखौ लाबोनाय माने बिराद भुल जागोन। नोंथांमोना हायोबा बर'नि निउस चेनेल माबा लालाबायदो, मा जोलैनि हांगार निउस चेनेल, परेसान बर' जाथिखौ परेसान खालामग्रा निउस चेनेल बेफोरबायदि लालाबायदो। नोंथांमोननि निउसआ जाथिनि फारसे बड'लेण्डनि फारसे मोनबो समाया। ओरैबायदि नोंथांमोना ओरैबायदि लेथ्रा पलिटिकेलजों सरजाबनानै निउस चेनेल बानायो नालाय, बेफोर निउस चेनेलफ्रा जोरा नोंथां, बेफोर पाला बदलसो। दा दाखालि आंनिखौ नोंथांमोना जि दानलाबायबाय, एबसु अफिसाव लांलाबायनानै भिडिअखौ डिलेट खालामलाजोब्बाय। दा मा जाखो, आंनाथ' भिडिअआ रिकभार जाजोब्बाय नङा होमबा। दा बिसिबां लासिंसिं, गावनो गाव सम फैब्ला गावनो गाव दद्रनांगौ जायो, बेखौ हले खेल ला नोंथांमोना। आरो मोननैसो निउस चेनेल दंबावो लोगोफोर, बे निउस चेनेल मोननैया लावबाथाय माने बर'फोरखौ परेसान खालामग्रा निउस चेनेला गैला होनजायो। दा बारा गोबाव सम गैला, बेबो लावलांगोन लासैनो, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दा दिनै माखासे मानसिया बिराद लस जाबाय। बै मोननैसो गेसाव निउस पर्टेलाव फैग्रा बै UPPL एबसुनि लिडारफ्रा दिनै बिराद लस जासिगोन आरो रायजोफोर, जिहेथु दा नैबे बड'लेण्ड रादाबा लावलांबाय नालाय। दा बिराद बे बड'लेण्ड रादाबाव फैनानैनो बिराद सोरबा BPF सोरबा सोरखौबा बिराद बखिग्लुङोमोन बिथांमोना। दिनैनि दिनाव रायजोफोर बै रुंगुल बर' बिथांमोननि थाखाय बिराद गिदिर लस जाबाय आरो UPPLनिनो बिराद गिदिर माने खहा होननानै सानना लाजायो दिनैनि दिनाव। दा बिथांमोना नैबे हेक जानाय निउस पर्टेलाव फैनानै बिराद दुगा माने मा होनो निउसनि हिर' जाफैयोमोन नङा होमबा रायजोफोर। दा बिथांमोननि थाखाय बिराद लस। दा दिनैहाय बिथांमोना नैबे निउस चेनेलजों सोरबा जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ बिराद गाज्रि बखियोमोन,
माने BPF दोलोनि मानसिफोरखौनो बिथांमोना बिराद गाज्रि बखिनानै माने बे सारा BTCनि बर' रायजो राजाफोरखौ माने नोङा गारा नंगौ होननानै सानहैयोमोन आरो ओमफ्राय परेशान खालामोमोन। दा ओरैबायदि निउस चेनेलमोन बे गेसाव निउस चेनेला दिनैहाय माने गोलाव जाबाय आरो दा बिनि थाखायनो बिथांमोननि थाखाय बिराद माने खहा जाबाय दिनैहाय। दा बिदिनो बिथांमोननि माखासे बै निउस पर्टेलफ्रा आरोबाव लस जाबावब्ला दिनै बिथांमोना हाराव जागोन लास्टाव माने खुनु माने मोजां निउस पर्टेला बिसोरनि थाखाय माने खुनु भिडिअ लाबोनाय नङा। दा बिथांमोननि भिडिअ लाबोबानो दिनैहाय बर' रायजो राजाफ्रा नाया रायजोफ्रा। दा बिनिखायनो बै मोननैसो निउस चेनेला जुदि लावोब्ला माने खुनु मोजां निउस चेनेला माने बिथांमोननि भिडिअ लाबोनाय नङा रायजोफोर। जिहेतु बिथांमोननि भिडिअखौ लाबोबानो माने खुनु रायजो राजाफोरानो नाया माने ना खारनाय बायदि खारो बे UPPL होननाय बुस्थुखौ। नङा सानदोंबा गामि गेजेराव हाबनानै फल' खालाम रायजो राजाफ्रा अब्लानो मिथिगोन मोजाङै। आरो लोगोफोर खना खनला ओरैबायदि घटना जायो नोंथांमोना खेल खालामनाया बिराद मोजां। माने बै खना खनलाफ्राव जानाय घटनाफोरखौ नोजोर हो। माने बिथांमोना दिनैहाय माने बै ट्रेक्टर बोराइनि मानसिफ्रा दिनै मा खालामो मिथिबाय? माबा मोनसे खामानि लानानै सोरखौबा लोगो हमनांगौबा बिथांमोना मा खालामो दिनैनि दिनाव मोसाथां लख्राथां मुफुरथां माने बारसिननानै दिनै गावसिनि बै ट्रेक्टर सावगारि थानाय बे लाला बिला आर'नाइया बेखौ थ्रोबसोयो बेखौ हले खेलला अनेक जायगायावनो बिदिनो माने बारसिनलाबायनानै बिथांमोना माने आर'नाइ गानहोयो लाला बिला। दा एसे मोजाङै खेलला नङाबा बरनाम जायो। माने जोंनि नैबे माने BTCखौ मोजां मोनग्रा BPF सापर्टार आइ आफा रायजो राजाफ्रा खेलला बरनाम जायो। माने ओरैबो थांदों ओरैबो फैदों होननानै बिराद गाज्रि बरनाम मोनो। नङाबा लास्ट पर्यन्त मा जागोन नोंथांमोना ओरैबो जाया दा गेजेरावनो थानानै मा जागोन लास्टाव बै बालाबाथि राननाय बायदि सान्दुङाव फोराननाय बायदि फोरानजागोन लास्टाव। बेफोरखौ हले नोजोर हो नोंथांमोना। नंखायनो सानै हयै खामानिखौ माव। बै थाइसे थाइनैखौ जानानै माने अनेक गोबावनि खामायनानै लाखाबाय आं दासान बे थाइसे थाइनैखौ साननानै सिन्था खालामनानै BTCया दंस' खालामबायले जोंनि बर' जाथियानो मा होनो बोथियाफोर राननाय बायदि रानगोन बेखौ मिथिखा। नंखायनो बिराद मोजां नोजोर हो माने थान्दा मेलेमजों सान नङाबा हले सेस जागोन। आं हले मोजाङै माने नोंगौखौसो बुंखायो गोथोङै माने खेंख्रा खेंख्रि बुंनायाव गैया लोगोफोर। आरो लोगोफोर दिनैनि दिनाव जाय मानसिनाव माने बर' जाथिनि थै दं नङा होमबा जायफोर हारिनि फारसे माने साननो रोंगौ हारिनि सेन्टिमेन्ट दं बै बिथांफ्रा खिन्थु बै ट्रेक्टर बोराइखौ नागिरनाय मालाबाबो बै दालायाव गाखोहैया दे। बेखौ हले सिन्था खालाम नोंथांमोना। जाय मानसिया गावनि उदैनि दुलिखौ माने बै माइफोर दोननाय बायदि थुम माने बुंहोनो माने नाजानाय थायो बा सिन्था खालामनाय थायो बै मानसियासो माने ट्रेक्टरनि दालायाव गाखोहैयो बेखौ हले सिन्था खालामनायानो मोजां। आरो जाय मानसिया हारिनि साननाय हारिनि सेन्टिमेन्ट गैया मिथिबाय हारसानि माने थै दं बै मानसियासो माने दिनै ट्रेक्टर बोराइयाव गाखोनानै ट्रेक्टर बोराइखौ सालायनो मदद होयो। तारसारा जेबो गैया जोलैनि हांगारफ्रासो बै ट्रेक्टर बोराइखौ मदद होयो। दिनैनि दिनाव रायजोफोर गाज्रि मोननानै लाब गैया। आंना एकदम सिद्दा तालानि फिसा गालासो आंना। आरो माखासे बुंनो गोनां खोथा दंबावो रायजोफोर माने बेयो ओरैबायदि बिथांमोना दिनै गावसिनि लिडारफोरखौ लोगो हमबानो लाला बिला माने ट्रेक्टरनि आर'नाइ गानो नङा होमबा बेथ' बिसिनि कमनखा। खिन्थु मोनसे खोथाखौ सिन्था खालामनाया मोजां बिथांमोना बै गोसो थोनानै हाबा खालामनाय बै खावनानै हाबा खालामनाय बै बिमा बिफा नायनानै हाबा खालामनाय बा गाव मोजां मोननानै हाबा खालामनायनि माबाफ्रा आलदा आलदा जाजोबो आरो मा नङा होमबा। दा मिलायनायफ्राबो आलदा जायो। सोरबाबा खावनानै लाबोनायाबो मोजां रायजो जाफैयो सोरबाबा खारलांफिनो ओरैबायदि घटना जायो नङा होमबा। दिनै गोसो गैयालासिनो मोसाथां लख्राथां आर'नाइ गानोबानो जागोन रायजोफोर बिसोरथ' आरामनो फैफिननानै माबा मोनसे नोंसोरनि गुबै माने सल'खौलाय खिन्थाफैखागोन नङा होमबा। दा बे सोरनि माइनास जागोन
नोंथांमोननि सल'खौ खोनाबाथ' रायजो राजाफ्रा नोंथांमोननि भुलखौ हमनो हालायगोन ना। थिग दिनै बिदिनो सल'गा दा नंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों, नोंथांमोना बे लेवारतां बेलावतां बिदि मानि लिलि लाला आर'नाइखौ दागानोसै। बन्धुमोन बिराद लासिं सिं जायो, मिडियाफ्राव नायनो गाज्रि नुयो। ओरैबायदि नोंथांमोनहाबो एसे सिन्था खालामदो। दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ रावबो फाग्लाया मोजां मोनला। बेखौ एसे मानि खेल खालामनानै अंख खालामनानै नायनाया मोजां, दाजाब दानख खालामनानै, नङा होमबा? आरो कयेकजन माने ट्रेक्टरनि सापर्ट बिथांमोनहा बिराद आंनाव मेसेज हरो। माने 15 बोसोर जुदि ट्रेक्टर पार्टिया जुदि सरकार सालायनांगौब्ला माने मा होनो बिथांमोना सुइजारलेण्डनिफ्राय साबसिन जागोन जाहैदों। रायजोफोर जामारगोनबा बै ट्रेक्टरा जुदि 15 बोसोर जुदि सरकार सालायनांगौबा सुइजारलेण्डनिफ्राय साबसिन जागोन नामा रायजोफोर? कमेन्ट खालामनानै फोरमायहर नोंथांमोना। दिनै बिथांमोना 4 बोसोरावनो बिटिसिखौ लरग थरग थरलं थफ्लं खालामजोब्बाय। बेहेरफोरबायदि नङा होमबा? आरो बै 15 बोसोर जुदि बिथांमोना सरकार सालायनांगौबा बे बर' जाथिफ्रा थाबावगोन रायजोफोर, दाब्ले जाजोबगोन मै होनाय बायदि। बेखौ खेल ला नोंथांमोना। आरो बै जोंनि बर' हारिफ्राबो लास्ट पर्यन्त गिनानै खारजोबनानै गुबुन जाथिफ्रावसो हाबलाजोबनो नागिरगोन लास्टाव। आरो बर' होननानै रावबो सिनायथि माने लानाय नङा। ओरैबायदि अबस्था जाहैगोन बै ट्रेक्टर पार्टिया 15 बोसोर जुदि बिटिसिखौ सालायनांगौबा ओरैबायदि अबस्था। रायजोफोर खेल खालामनाया मोजां। नोंथांमोना नङा सान्दोंबा फल' खालामनानै नाय दिनैनि दिनाव। दिनै बिथांमोनहा 4 बोसोर सरकार खालामनायावनो मा जादों नङा होमबा? दा बै 15 बोसोराव मा जागोन? जोंनि बर' रायजो राजाफ्रा गुबुनाव ओंखारनो हानाय नङा। ओंखारबानो सोरजोंबा थेख्लाय ग्लुंलाजोबगोन। अब्लाबो थेख्लाय जाबाबो जोंनि बर' जाथिफ्रा रावबो फाग्ला जेबो होननो हानाय नङा। दखने बै नैबे दानि दादागिरिफ्रा बै एम्बु ओमफ्राय जिबौफोर गुदुङाव हाबनाय बायदिसो हाबनानै थागोन। 6 मास जानानै 6 मास मानि उन्दुनानै थागोन बिथांमोना। अब्ला बे जाथिखौ फाग्ला मानि बर' जाथिजों सोरबा जेनेबा लोगो जाबावगोन नामा? सोरबा बर' जाथि होननानै सिनायथि होबावगोन नामा? सिनायथि होबानो बै समाव थेख्लाय जागोन, खर' थिखोबानो थेख्लाय जागोन बै समाव। अब्ला मा जागोन? दा गाज्रि मोननानै लाब गैया। नोंथांमोना जुदि 15 बोसोर जुदि बिटिसिखौ सालायनांगौबा स्लिम, खिन्थु जेबो गैला बर' जाथिया। बेखौ सिन्था खालाम। रायजोफ्राबो सिन्था खालाम। दानि अबस्था मा, बै समनि अबस्थाया मा, बेखौ रुजुनानै नाय। बयबो मेलेम गैला दानि जुगाव, नङा होमबा? बिटिसिया बै समाव मा रोखोम जादोंमोन, जुरिजेननायाव माबायदिमोन, दा माबायदि जादों, बेफोरखौ सिन्था खालामदो रायजोफ्रा। दिनै प्रमद बर' सरकार फैनायनिफ्राय दिनै होल्लां होथां जाजोब्बाय। जाय गारि घरा बायदोंमोन, जाय कन्ट्राक्टरफोर दंमोन थैजोब्बाय। जाय गारि घरा बायनानै लादोंमोन बै समाव फानलाजोब्बाय। बेफोरनो जाहैबाय अबस्था मोजां रायजोफोर। नंखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ खावलायबाय, जाहाथे बिटिसिखौ बासायनो रैखा खालामनो बयबो रायजो राजाफ्रा सिन्था खालामो। दा दिनै भिडिअ'आ अनेक गोलाव जाबाय लोगोफोर, दिनै बेयावनो दोनथ'बाय।